बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 11 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि सबिराम बसुमतारीनि दिदोमथिनि सिरि बुब्लिफोर, सनितपुरनि हादोरसा गयारीनि आं दा आंबो जोबोद मुखुब, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि आं आरो बे लामा, क'क्राझारनि अजय कुमार बसुमतारीनि अनजिमानि लाइजाम, अबिनाश बसुमतारीनि इसोर, बुद्धिस्वर ब्रह्मनि जोनोमगिरि बिमा, बाक्सानि सबिराम बर'नि सिमांनि बुब्लियाव हिर'इन आरो बाक्सानि रैदोम बर'नि बां हाबिला खन्थाइया सेबखांजादों आरो कामेस्वर बसुमतारीनि अननायनि दौलें सुंद' सल'आबो सेबखांजादों।